फिथा देगाफा सेल्फि लागाफा अनसौगाफा फट' खेबगाफा आबोरै जाखोब्रा बै नोंनियालाय। जों बयबो मिथिगौ थांनाय मागो दमासिजों लोब्बा लाखिनानै दोंसे मेथाइ रिलिज जादोंमोन जे फिथा देगाफा सेल्फि लागाफा अन देगाफा सेल्फि लागाफा आबै नोंनि अन देनाया। फिथा देगाफा सेल्फि लागाफा अनसौगाफा फट' लागाफा फिथा देगाफा सेल्फि लागाफा अनसौगाफा फट' लागाफा बेनो नामा आबै नोंनि फिथा देनाया। थारैनो बे मेथाइ रोजाबगिरिया सोर नोंथांमोना थारैनो दासिमाव जानो हागौ नोंथांमोना आबुङै सिनाया। आं दिनै बे मेथाइ रोजाबगिरि फिथा देगाफा सेल्फि लागाफा अन देगाफा सेल्फि लागाफा बे मेथाइ रोजाबगिरि बिथांजों आं दिनै नोंथांमोनखौ सिनायथि होनो लादों। बिथाङानो जाहैबाय क'क्राझार जिल्लानि जांगिला बसुमतारी। बिथांजों बे मेथाइनि सोमोन्दै माखासे बाथ्राखौ मिथिनो नाजागोन। मा फोरमायगोन जिहेतु नोंथांनि जा मेथाइ फिथा देगाफा सेल्फि लागाफा बे मेथाइआ गोबां भाइरेल जानायखौ नुनो मोनदों। मा फोरमायगोन बे समाव? गिबियाव बयखौबो खुलुमबाय। आंनि नामा जांगिला बसुमतारी। दा आङो बेखौनो बुंगोन जे नोंथांनि जे सोंथि दिनैनि समाव थांनाय मागो दमासियावहाय आङो नैबे गानखौहाय रिलिज खालामदोंमोन। बे मेथाइनि मुङानो जाहैबाय फिथा देगाफा सेल्फि लागाफा। दा बे मेथाइआव गोबां रायजो राजानि अनसायनाय मोनदों आरो फेसबुकआवबो गोबां अनसायदों, इउटुबावबो दा गोबां भिउस मोनदों। दा मोनसे बाथ्राया बेनो दिनैसिमाव माने मानसिफोरा भिडिअ नायनानै गुबै मेथाइ रोजाबगिरिया सोर बेखौ हमदांना मोनाखै आरो। दा बावहाय माखासे पाब्लिकफ्रा आंनि जे माखासे माबा हगारनाय आरो इउटुबावहाय जे चेनेलाव भिडिअखौ आपल'ड खालामदोंमोन बावहायबो माने कमेन्ट खालामनानै मानसिफ्रा बुंहरदों बेनि अरिजिनेल मेथाइ खनगिरिया सोर, अदेबानि एलबामाव थानाय आबौनि एक्टिं खालामनायानो नामा, बेफोरबायदि गोबां मानसिफोरा दाउट जादों, सोंथि सिखारदों। दा आं गिबियाव नैबेखौ बुंग्रोगोन, सिगाङावबो आङो बिनि सिगां बे मेथाइ दिरुननायनि सिगां आङो मोनसे मेथाइ दिरुनखांखाबाय, जाय मेथाइनि नामा जाहैबाय गायदां बाजारनि पक'रा। बे गायदां बाजारनि पक'रायावबो आंनो हारसिंनो मोननै भइस लानानै आं खनदों। दा आङो सिगाङाव माने बेखौ मोनथाम भइसजों आङो मेथाइ खननो थाखाय ट्राइ खालामदोंमोन। बाट पाब्लिकफ्रा आंखौहाय माने गाज्रिद्राय बुंगोन नामा, माबा मोनसे बखिगोन नामा, आं बेखौ डाउट लानानै हारसिंनो रल लाजोबबा नेगेटिभ सानगोन नामा बिदि साननानै आङो माने हिन्जावनि पार्टखौहाय फुंबिलि बसुमतारीनो आं हगारदों आरो। दा बे गायदां बाजारनि पक'रायाबो बोराय आरो सेंग्रानि खननाया आंनो आरो। दा फिन खेबसेबाव आङो बे गायदां बाजारनि पक'रा मेथाइखौहाय पाब्लिकफ्रा अनसायदों। अनसायनायनि थाखाय आङो नैबे फिथा देगाफा सेल्फि लागाफा बे मेथाइखौ आङो फिन खेबसे खालामफिनबावदों आरो। दा आङो दिनै बेखौनो बुंगोन नोंथांमोननि जे रादाबनि गेजेरजों, बिनि फिथा देगाफा सेल्फि लागाफानि मेथाइनि गुबै खनगिरिया आंनो आरो। दा मेथाइखौ ससे खननो हागोन नामा? बेस्ट हागोन। दा नोंथांमोना माने एसेबां माने दाउट जानांगौ गैया। दा आङो नोंथांमोननि सिगाङाव लाइभ खननोसै दा। फिथा देगाफा सेल्फि लागाफा अनसौगाफा फट' खेबगाफा बेनो नामा आबै नोंनि फिथा देनाया, बेनो नामा आबै नोंनि अनसौनाया। नलै आबै नोंलाय माथो जेबो उदायथारा, नलै आबै नोंलाय माथो जेबो रोंथारा। फिथा देगाफा सेल्फि लागाफा अनसौगाफा फट' खेबगाफा आबोरै जाखोब्रा बै नोंनियालाय। नोंथाङा दि बेफोरबायदि गारां खालामो, माबोरै बानायनाय? खस्थ' मोना नामा बे बानायनायाव? बाहाय माने आंथ' सिगांनिफ्रायनो खालामबाय थानाय जाबाय नालाय, दा खस्थ' मोनला, आं इजिलि खननो हायो। सिगां समाव खस्थ' मोनोमोन, मानो होनबा जोङो नर्मेलि भइस दिरुननायनि अनगा गुबुन भइस दिरुनोब्ला माने साननांगौ जायो आरो अबे आवाजखौहाय दिरुनोबा माबायदि सालायखौ अबे जायगायाव फोनांनांगौ, गन्थंजों माबायदि बार हगारनांगौ, अबे साइडनिफ्राय बारखौ गहोनांगौ, बेफोरखौ खेल खालामनो गोनां जायो। दा आङो सिगाङाव बैफोरनि बारै माने आङो बलिउडफोरनि एक्टर एक्ट्रेसफोरनि माने गुबुन मानसिफोरखौहाय मिमिक्रि खालामनाय आङो नुयो, कपिल शर्मा श'
ओमफ्राय बिदिनो गोबां श'फोर आं नायो दा बेफोरावहाय आं नुयो आरो जेनेबा अक्षय कुमार मोननि अजय देवगन मोननि आवाजखौ सेम टु सेम भइसखौ दिरुननानै माने रायलायो दा आंबो माब्रै बैफोरबायदि रायलायनो हागोन बैखौ आङो सेस्था खालामबाय थायो आरो ओमफ्राय आङो लासैनो बिदिनो सेस्था खालाम दिनैसिमाव आङो नैबे आबौनि जे भइस बे भइसखौ आङो दिनै मोजाङै दिरुनहोनो हाबाय ओमफ्राय आङो माब्लानिफ्राय ट्राइ खालामजेनदोंमोन बे आबौनि गारांजों जिहेथु नोंथाङा बे भइस मेथाइ रोजाबो माब्लानिफ्राय ट्राइ खालामबोनाय बेखौ आङो बे आबौनि गारांखौहाय मथा मथि 2022-23 बे समनिफ्राय आं बेखौहाय ट्राइ खालामदों आरो माने सिगां समाव आं माने फार्स्टआव बोराय बुरिफोरनि माने रायलायनायखौ आं बिराद फल' खालामदों आरो ना माब्रै रायलायो जे बैसो जायोबा मानसिनि मोदोमा माबायदि भाइब्रेट जायो माबायदि गाराङा माने थसेब जालाङो बिजनेसखौ आं बिराद फल' खालामदों बेनि उनावहाय आङो आंनि गारामाखौ माने सेस्था खालामनानै बिदि बरननो हादों आरो बै समनिफ्राय दा गोरलैयैनो हायो सोरबा सोरबा बुंनो नागिरो जे टिपु नार्जारिनि गारां नामा होननानै कमेन्टआव हरनायखौ नुनो मोनदों माबोरै बेखौथ' जोंहा माने टिपु नार्जारि होनना बुङोबा गोदोनि मस्ट पपुलार एक्टर बिथांनि जे आवाज माने गाराङानो ओरैबायदि मिनिथावना ओरैबायदि मोजां दा बिथांनि आवाजजों आंनिजों एखे होननानै मानसिफोरा माने डाउट जाबाय थायो आरो दा बिथांखौनो होदों नामा बिथाङानो खनदों नामा बिदि साननानै दङ मानसिफोरा दा आरो जोङो टिपु दाजों आजों जोङो एखमबा समाव जोङो ज' लोगो मोनलायनानै बिदिनो रायलायलायनायबो जायो भिडिअबो लाबोनाय जायो दा बेवहाय सानदोंबो जानो हागौ टिपुआनो खनदों बिथाङानो रोजाबदों बिदि सानदोंबो जानो हागौ दा बे नङा रायजोफोर आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ फोरमायबाय जे जोंहा आदा टिपु बिथाङा बे मेथाइखौ रोजाबाखै आंनो रोजाबदों लिरनायाबो आंनो लिरिक्सआबो आंनो ओमफ्राय जोंहा मिउजिकखौ होदों राजु गयारि बिथाङा बेखिनियानो थारैनो बिथाङा फोरमायथिबाय जे गोबां नायगिरि रायजो राजा बिथांमोना बिथांनि बे आबौनि गारांखौ लानानै गोनो गोथो जादोंमोन गावनि गुबै गारां ना गुबुननि दा बिथाङा नायगिरि बिथांमोननो दिनैनि नैबे जोंनि खौरां बिजोंनि गेजेरजों रोखा खालामनानै होबाय जे बिथाङानो जाबाय क'क्राझार जिल्लानि सासे जाखांफु मेथाइ रोजाबगिरि जांगिला बसुमतारी थारैनो बिथांनि मेथाइ रोजाबनायखौ रायजो राजाफोरा जोबोद अनसायनायखौ नुनो मोनदों आरो मिजिं खालामो फैबाय थानाय समाव बिथाङा बेफोरबायदिनो आवगायलांनो हागोन स्टाडि गाफा सेल्फि लागाफा अनसौ गाफा फटक लागाफा स्टाडि गाफा सेल्फि लागाफा अनसौ गाफा फटक लागाफा बेनो नामा आबै नोंनि फिथा देनाया बेनो नामा आबै नोंनि अनसौनाया